बिजनीआव हायना नोगोर बर' समाजा बाथौ आश्रम आरो गेट गायसनदों। गोबां हेंथा हेंसिनि गेजेरजों दिनै मावफुंबाय हायना नोगोरनि रायजोफ्रा। हायना नोगोर बर' समाजनि बानजायनायाव 1995 इं मायथाइयाव सोरां एमइ फरायसालिनि मुङाव लेन्ड एडभाइजारि बर्डआ 14 जुलाइ 1991 इं मायथाइयाव पजेसन सार्टिफिकेट मोननो हादोंमोन। बेनि उनाव माखासे बोसोर फरायसालिया सोलिनायनि उनाव फरायसालिया सोरखारजों गनायजायैनि थाखाय फरायसालिया सोलियैनि बायनानै थाङो। बेनि उनाव हायना नोगोर बर' समाजनि गेदेमा मेलनि गेजेरजों ग्लबेल मडार्न एकाडेमि प्राइभेट स्कुलनो 2 बोसोरनि थाखाय कर्ट एग्रिमेन्ट खालामनानै लिरनाय होयो। नाथाय 2 बोसोर बारग'लांनायनि उनावबो ग्लबेल मडार्न एकाडेमिया भारानि रांबो होआलाबानो माखासे बोसोर हमनानै बे हायावनो रायजोनि गोबां खेब खावलायनायखौबो उख्रायनानै फरायसालि सामलायबोगासिनो दङमोन। बेनि उनाव हायना नोगोर बर' समाजा बे हायाव हायना नोगोर बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हल लुफुंनो थाखाय सोरां एमइ स्कुलनि हेडमास्टारनिफ्राय 3 जुन 2022 इं मायथाइखालि एनअसि मोननानै बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय 18 नभेम्बर 2022 इं अक्ट'आव बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि थाखाय गोदानै लेन्ड पजेसन सार्टिफिकेट मोनफिनबावनो हायो। थांनाय रबिबारखालि हायना नोगोर बर' समाजनि बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि गेट आरो बाथौ गायसननायखौ ग्लबेल मडार्न एकाडेमिनि फोरोंगिरिफ्रा हेंथा होदोंमोन। बेनि थाखायनो दिनै हायना नोगोर बर' समाजनि गासै रायजो राजाफ्रा लोगै जागै ओंखारबोनानै आद्रा थानाय खामानिखौ मावफुङो। दिनै जों बे जायगायाव मानो ज' जादों बेनि सोमोन्दै हायना नोगोर समाजनि दैदेनगिरि बिथांमोनहा आंखौ नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो फोरमायनो थिननायखाय आं दिनै फोरमायनो थाखाय सिगांबाय। जोंहा बे 1 बिगा 3 काठा 10 लेसा हाखौ जोङो 1995 मायथाइयावनो सोरां एमइ स्कुल बर' मिडियामनि थाखाय एलटमेन्ट मोनदोंमोन। नाथाय समनि बुब्लियाव बै फरायसालिखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायैयाव जिहेतु हायना नोगोर समाजनि बेन्दोङावनो बे हाया दं, बेखायनो जों रायजोफोरा बे हाखौ थारैनो बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हल हायना नोगोर समाजनि थाखाय रिएलट मोननो थाखाय जोङो सार्केल अफिसाव नाजादोंमोन। नाजानानै जोङो सार्केल अफिसनिफ्राय रिपर्ट माखासेखौ लांनानै क'क्राझार सेक्रेटारियेट अफिसाव होनायनि उनाव जोङो हायना नोगोर समाजनि बाथौ आश्रम आरो कमिउनिटि हलनि थाखाय बे 1 बिगा 3 काठा 10 लेसा हाखौ जोङो रिएलटमेन्ट मोनदों। बे रिएलटमेन्ट मोननायनि पार्टिकुलार्स एबा डकुमेन्टस माखासेया अथेन्टिक भेलिडिटि हिसाबै दङ। नोंथांमोनहा लुबैयोबा जों बेखौ हरनो हागोन। बियो रिएलटमेन्ट मोननायनि डेटआ 3/6/2022 मायथाइयाव। थारैनो ग्लबेल एकाडेमिया बेयाव दिनै साइनबर्ड गोदान दिन्थिनानै माबोरै राजत्व खालामनो मोनदों बेखौ बुंनो थाङोबा इसे उनथिंजाय जों फावसायनानै थांनांगोन। जोङो फरायसालिया सोलियैनि जाहोनाव बिसोरनो ओरैनो खावलायनायाव लाम साम ओरैनो लेखा गैया मोन गैया जों माबोरै थानो होननानै थारैनो लिस्टिटस नङा, बेयाव एखेबारे माबा माबि लिरलायना नङा, जोङो गावजों गाव बुजिलायनानै जोङो लिरनाय होनानै बिथांमोनखौ फरायसालिखौ सलायनो थाखाय होदोंमोन। जिहेतु जोंहा हायना नोगोर बाथौ आश्रम आरो कमिउनिटि थाखाय रिएलटमेन्ट मोनबाय, सम सफैबाय, जोंहा गोनां जादों जों बाथौ मन्दिर आरो आश्रमनि गेटखौ लुनो थाखाय जों सिगां सप्तानि रबिबाराव फैनायाव
बिथांमोना जोंखौ गाज्रि भाबै होबथानायाव जोङो फावसायनानै थांनांगौ जादों। जायखिजादोलिया थारैनो बिथांमोनखौ जोङो सिगाङावबो खावलायबाय थादों। जोंनिनो गथ' गथाय फरायसा फरायसुलिफोरा बे ग्लबेल एकाडेमियाव फरायनायनि थाखाय जों हिउमेनिटी मानबतानि खाथिराव जोङो बिथांमोनखौ जायगा होदोंमोन। नाथाय समा नेनानै थाबाय थाया, जोंहाबो गोनां सफैबाय। बिथांमोनहा जुदि बावैसोनो जायखारलाङाबा जोंनि हाबाखौ मावनो थाखाय जोङो बयबो जानजि खाफ्रानानै हायना नोगोर समाजा थागथियारि। बेखिनियानो। माबा मोनसे बुंनायाव गोरोन्थि थालांदोंबा आं नोंथांमोननिफ्राय निमाहा बिनानै आंनि मिडियायाव सुंदुबै बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।